गासै रायजो राजानिसिम दिनैनि जा सेभेन स्टार क्लाब बे क्लाबनि बानजायनायाव बैसागो रंजालि बैसागो बोथोरखौ बरायनायनि आखायाव लानानै दिनैहाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेनि थाखायनो गासै रायजो राजानिसिम आं गिबियावनो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दा दिनैहाय जोंहा मोसौ बैसागु। बे मोसौ बैसागोआव जोंनि सेभेन स्टार क्लाबनि बानजायनायाव दिनैहाय मोजां हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे खुंफुंनायाव जोंनि गासै 8था गामिनि रायजो राजाफोरा बाहाय बाहागो लानानै दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावबाय। दा जोङो मोसौ बैसागु होननाय लोगो लोगोनो दिनैहाय जोंहा मोनसे हाबाफारि जों फुंनिफ्रायनो लाबाय। मोसौ सुंखायनाय हाबाफारिखौ जों गिबियावनो लाबाय आरो लोगोसेयैनो दिनै जोङो बाहाय माखासे गेलेनाय आयदा लादों, मोसानाय आयदा लादों। बे गेलेनाय आरो मोसानायजोंनो जोङो जोंनि फैगौ गाबोन 1 बैसागो बेखौ बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव ग्रोम ग्रोम रायजो राजाया फैनानै दिनै जाफुंसार होदों। दिनै जोङो मोनसे हाबाफारिबो लाबावदों। बे हाबाफारियानो जाबाय खुंखा जानाय हाबाफारि। दा खुंखा जानाय हाबाफारियाव जोङो जोंनि सेभेन स्टार क्लाबनि बानजायनायाव दिनैहाय जोङो बैसागो बोथोरखौ बे खुंखा जानायजोंनो बरायनो लादों। दा खुंखा जानाय होनोब्ला जोङो जोंनि जे रंजालि बैसागो बोथोर बे बोथोरखौ जोङो बरायनो दिनैहाय लानाय जादों। बेवहाय माखासे मैगं थाइगंजों लोगोसे बिदिनो बेदरजों एसे जोङो माबानानै बुथुमनानै बेखौ जाहोनो लादों। दसे समनि उनाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंगोन। मानो होनोब्ला जोङो दिनै खुंखा जानाय ओंथियानो जाहैबाय फैगौ गोदान बोसोर 1 बैसागोनिफ्राय जोंहा बे बोसोराव बयबो लोमजानाय साजानायखौ जोङो होबथानो थाखाय जोङो मा खालामो मुलि हिसाबै जों बेखौ जाना लानाय जायो। दा जोङो गाबोन बैसागो बे गाबोन बैसागो बोथोराव जोंनि रायजो राजाफोरा जोंनि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय साखाफारा जादों। बयबो गामियानो गावबा गाव गामियै मोसागोन, रंजागोन। बैसागो बोथोरखौ बेबायदि मोसानाय रंजानायजों हगार हरगोन। आसा खालामो बैसागो बोथोरा बयनिबो गोजोन बयनिबो जिउआव गोजोन बार बारथों, मोजाङै मोजां बे बोथोरा थांथों। बेखौनो रायजो राजानिसिम आं खावलायदों जे बैसागो बोथोरा बर' हारिनि मोदोम हारा बेगें गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसुर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।